Hi everyone, नोंथांमोन साफ्रोमखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरबाय। So welcome to my YouTube channel. जायफ्रा चेनेल गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होलां जाहाथे आं एसेब्लाबो हेल्प जायो। बेनिफ्राय जायफोर ओल्ड इउजार्सफोर नोंथांमोना मिथिखागौ जोंहा दिनै इंटरनेशनल योगा डे सेलिब्रेशन खालामगोन जोंनि सालबारि फरायसालिमानि गेलेग्रा फोथाराव। सो गोबां गेदेर पेन्डेल खादों जोंहा आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां साराबो सफैगोन। सो बेवहायनो जोंबो योगा खालामनायाव पार्टिसिपेट खालामगोन जों कलेजनिफ्राय। सो बेनियावनो आं दा कलेजाव थांनो ओंखारबोबाय न'निफ्राय बिराद हाखु दाखु जाबाय। सो नोंथांमोना ब्लग्सखौ अननानै जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आं रुपथनसो थांफागोन दा रुपथनजों थांनायाव डाइरेक्ट आं लानोसै जे आं लाबाय थाला आरोखि ना आथुर जाबाय लोगोफोर। अके स' लोगोफोर नायनो हागोन नोंथांमोना जों बे समाव रुपथनजों जों नै थांगासिनो दङ। जोबोर आथुर जाबाय जोंनि ओंखारबोनाया एसे लेट जाबाय बेनिखायनो जोङो नै सानैजों एसे थांगासिनो दङ आरो। स' लोगोफोर गारिखौ सोनो हायाखै थाबायबोगासिनो दं ससेनिफ्रायनो। नै मामा फैगोन स्टेजआ बेयावनो फैगोन दा मामाया। जों थांनानै कलेजाव मोनहैखांनायनि उनाव डाइरेक्टलि टि सार्ट गानजोबनानै गासैबो स्टुडेन्टफोरखौनो लाइनै बै जायबा पेन्डेल खादोंमोन जायाव योगा खालामगोन बे जायगासिम थांनो थाखाय लाइन बाय लाइन थांनो थाखाय सारमोना बिथोन होनाय बायदि लाइन बाय लाइन थांनो थाखाय लाइन जानायनि बे मोनसे नुथाय कलेजाव। स' बेनिफ्राय बेवहाय नायनो हागोन नोंथांमोना जोङो लाइन बाय लाइन गासैबो थाबायनानै थांगासिनो दङमोन। आंबो थांगासिनो दङमोन। स' जों गासैबो थांगासिनो दङमोन दा बे समाव। से हाय अभी हम योगा करने जा रही है कहाँ पे सालबारी। थोड़ा इंट्रोड्यूस करना। नहीं पुलिस है मारेगा। नै जिरायजोबखाबायानो गासिबो नायनो हागोन। जोंहाबो सेल्फि लानि। नै जोङो दायो योगा खालामनो जिरायफैबाय प्रेम। मामाखौ नुहुरगोन ना इनिफ्राय मोनफैनाया जोंना लेट जाबाय ना। लेट जाबाय बुंजोब्बाय नङाबा थब फैनोबा जोङो इयाव नुगौमोन आरामसे नुगौमोन। ओइ बे खायदासो नुयो आं खोथिनानै दै माबायदि नै जोंनिफ्राय नैदिसो नुहुरो बे सेरनि सिदा एसेमोन जों खोलानि सिदायावसो जिरायनो मोनबाय। दे मा बुंनो सानदों नोंथाङा? नै नायनो हागोन नोंथांमोना गासैबो सिटानो बुंजोब्बायमोन आरोखि ना। ओरैबायदि गासैबो जिरायजोबनाय बेसेबांबा गुवार फिल्ड गंसे जिरायजोबनाय गोजा योगा खालामगोन सुबुंफोरनि जिरायनाय गोजा आरोखि ना। ओरैबायदि स्टेज समायना खादों माने ओरैबायदि समायना जाखादों आरोखि। नोंथांमोनाबो जुदि फैदोंब्लाथाय नोंथांमोना कमेन्टआव खालामनानै फोरमायहरब्लानो जाबाय। स' दा बे समाव मामाया मोनफैथ'वाखैनो। स' बिथांखौ वाइट खालामगासिनो थामहिनबा नेगासिनो दङमोन बे समाव। स' नै लोगोफोर बिथाङा योगा खालामनो नागिरदों। दे खालामदो। गगा मोनदों नामालै मानसियालाय गगासो मोननाथ' खोमा मानसियानो। योगा खालामनो बेगा फोरमायना दे एसे योगा खालामनो माबायदि मोनखो? योगा खालामना बिराद मोजां मोनो देहाया फिटनेस जायो ना। ओरैबायदि उन्दुनो ओंखारगायो मानसिया मिथिबाय। जाय मानसिया उन्दुबाय थाग्राना फुंनि
फुंनि माने नै फुंनि 8टायालागै उन्दुबाय थायो जाय मानसिया सानफ्रोमबो जुदि एभ्रिडे योगा खालामबाय थायोबा इयो हारसिंनो निसिया बायलांगोन अरे खन्थाइ दोंसे आवरायनो हादोब्रा जगानि बानायब्रबदो नोंलाय हायसं दाख्लै थाम्फैनि आवरायनाया दे बानायब्रबदो दोंसे रोंफेरामोन बानायनो दे नाजादो एसे नाथाय दिनै नोंथांनि खावलायनायनि थिननायाव जों ब्रा ब्रायै खालामनो नाजाथारदों बोरैबा रोदा खेंख्राफ्रा बोरैबा सिदा जाथों थैफ्रा थांलाय फैलाय मोजाङै गोसारथों आरो जोंनि देहाया गोजोनै थाबाय थानो हाथों दा बेनिखायनो जों 11थि मुलुगनां योगा सानखौ जों सम मथै फालिबाय बेखिनियानोलै नैयाव नै बेनाराव लिरनाय दं एबसु आरो एक्स स्टुडेन्टस जों मुम्बाइसो जाबावै सं एक्स स्टुडेन्ट जायो नै गासैबो ओरै गासैबो जोंनि कलेजनि स्टुडेन्टस गोजा दे नोंबो फंनैसो होनदो ओइ रलै आया मा दे बोरै मोनदों नोंथाङा बेवहाय जिरायनो मोननानै गोसोखौ बरिंसो नांबाय हा बरिंसो मोनबाय बरिं मोनबाय गोजोननाय मोनाखै मामाखौसो नायनो लुबैबायमोन मामा नायनोसो फैदों नालाय आयै अन्थाव बाथाव नुबाय नोंखो दे बुंदो फंनैसो मानि थाखाय फालिनाय जायो जगा डेखौ मानि थाखाय फालियो जगाखौ लाइ बिस मा मोनबाय नै लं खावसेयावलाय बे खावसेयावलाय बुंलालाय आदसा नै जोंहा सालबारि कलेजनि HCS बिथांखौ लोगो मोनदों आदाखौ बिथाङा दा जगा डेनि सोमोन्दै फंनैसो बुंनानै होदो अननानै खुलुमबाय गासैबो दिनै गोथार हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय दिनैयाव जोंहा माने इन्टारनेसनेल योगा डे पार्टिनो थांबाय दं बेवहाय दसे उनाव मा फैबाय दं बेखिनियानोसै गोजोननाय थाबाय आदानिसिम बिथाङा फंनैसोबाबो फोरमायनानै होबाय बिथाङा प्रेम सिंह बसुमतारी बिथाङा फट' साफायनायाव बिजि दा मानसिया एसे नोंखौ देखायना लागोन लायाखै नोङो लादोब्रा बरिया इन्टारनेसनेल योगा डे बे समाव मामायाबो फैदोंमोन आरो मामाजों लोगोसे बिटिआर CPM प्रमद बर' सारबो फैदोंमोन स' बिथां सारा बे समाव गिबियावनो बिबुंथि लाखिग्रोदोंमोन प्रमद बर' सारा स' प्रमद बर' सारनि बिबुंथि लाखिनाय एसे मोजाङै होफाबाय नोंथांनो जोबजासिम नायलांबाय আমাৰ এই যে যোগা প্ৰেক্টিছ যিটো নেকি মেণ্টেল ফিজিকেল আৰু স্পিৰিচুৱেল তিনিটা বিষয়টো এজন মানুহৰ কাৰণে অত্যন্ত তিনিটা গুৰুত্বপূৰ্ণ বিষয়টো ডেভেলপ কৰাৰ কাৰণে যি এটা প্ৰেক্টিছ চলি আছিলে প্ৰাচীন কালৰ পৰা যিটো এটা নলেজ ছিষ্টেম বুলিও ধৰা হয় এইটো ইণ্টাৰনেশ্যনেলি ইষ্টাব্লিছ কৰিবলৈ সক্ষম হৈছে আৰু গোটেই বিশ্বখনত more than 170 countries of yoga international yoga day to observe kore aru bharator advantage je ei yoga to bharatote arambho hoisile aru bharator suke kone ajir samoyot प्रमद बर' सारा बिबुंथि लाखिखांनायनि उनाव जोंनि बयनिबो आंगो आसामनि चिफ मिनिस्टार सार मुस्रि सारा बिबुंथि लाखिबायमोन बे समाव सम्मानीय विधायक मुरलीधर तालुकार डांगरिया বিটিসির অধ্যক্ষ কাতিরাম বড়ো ডাঙরিয়া সম্মানীয়
आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा बिबुंथि लाखिखांनायनि उनाव भारतनि गिबि मन्त्रिनि जे योगा खालामनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ डिसप्लेनि गेजेरजों दिन्थिफुंगासिनो दङ बे समाव नोंथांमोना दान्दिसे आइए हम सब मिलकर आदरणीय प्रधानमंत्री जी के मार्गदर्शन में एक पृथ्वी एक स्वास्थ्य के लिए योग के मूल मंत्र को अपने मार्गदर्शक भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी लाइभ टेलिकास्टखौ फोजोबखांनायनि उनाव आसामनि योगा डे सेलेब्रेसनखौ एडभार्टाइजमेन्ट बेखौ दिन्थिगासिनो दङ बे समाव माननीय प्रधानमंत्री श्री नरेन्द्र मोदी डांगरियार सबल नेतृत्व उद्यापन কৰা আন্তঃৰাষ্ট্ৰীয় যোগ দিৱসৰ 2025 চনৰ বিষয়বস্তু হৈছে এক বিশ্ব এক স্বাস্থ্য मामाया जिरायबाय सिगाङाव योग विद्या का उद्गम हमारे भारतवर्ष में हजारों वर्ष पूर्व हुआ था। अनेक ऋषि मुनियों से होते हुए ये परंपरा हम तक पहुंची। योग साधनाओं में प्रमुख रूप से यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान, समाधि ये अभ्यास है और योग जोंना दिनैनि प्रग्रामा जोब्बाय मामा फैनाया नै बिथांमोना मामाखौ लोगो मोनबाय मामाजों लोगो मोननाय फुटेजखौ जुदि मोनोब्ला आं भिडिअ एडिट खालामनो हागोन दायो आं बिहरगोन WhatsApp-आव बिथांनाव हरबानो जाबाय आंनो आं फुटेजखौ होफानानै होगोन बेनिफ्राय जों दा सालबारि फरायसालिमानि गेटआव मोनफैफिनबाय नै गेटआ दे प्रेम फोजोबनाय जाबाय ब्लग्सखौ दे खनसे बाय बाय होदो बाय बाय अके से बाय अके बाय